Hello guys, welcome to back my YouTube channel. नोंथांमोननो फिसा भिडिअ लाना फैबावलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब आरो शेयर, कमेन्ट, लाइक खालामनो दाबाव आरो नोंथांमोना बेल आइकनखौ थुनो दाबाव। दा आङो नोंसोरनो मोनसे फिसा भिडिअ लाना फैदों। नोंथांमोना जोबजासिम नायलां आरो हायोब्ला नोंथांमोना थांनानै नायनो हागोन आरो बियो जोंनि बे इन्डियानाव गैया, आउट कान्ट्रियावसो। दा नोंथांमोना नायनो हागोन आरो माबायदि जायगा नोंथांमोना थांनानै नायनो हागोन। दा आं जायगानि नामखौ बावनो लिरनानै होखागोन, नोंथांमोना नायनो हागोन। आं होनबा भिडिअखौ बारा गोलाव खालामला, नोंथांमोना नायलांदो। दा नैबे गेट जाबाय नै, ओमफ्राय नैबे नाव, नहनि नाव, ओमफ्राय नैबेबो गोजाननिफ्राय खेबनाय जादों। ओमफ्राय नैबेयाव नायबा मोनगोन आरो बे जायगानि नाम बेसेबांबा गिदिर। दा बेखौ माने सिमेन्टजों दानानै दोनबाय आरो ओमफ्राय सिङाव माबायदि सोनानै दोन्दोंमोन नह'आनो एम्बु, ओमफ्राय मा मावोमोन बेखौ गासिबो दंजोबो नै सिङाव। जेनेबा बे जाहाज नावनि सिङाव आरो मा मावोमोन, दै बानायाव माबायदि थैदोंमोन नै मानसिफ्रा, माबायदि गाबस्रावजोबदोंमोन। ओमफ्राय नैबेबो सिंनि दै। होमबा एसेनोसै।